एवना लानोसै संख्रि एसे होनोसै संख्रि एसे होबाय गोरानखा नालाय बेखौ बारा गोबाव एवला एसेल' एवबाय मोनसिगोनबो दायो होसननोसै खांनानै दोनसै खांथ'नानै दोनसै खांनानै दोननानै एबार थास' बेदरखौ संसै ना गोरानखौ दा होसनसै साराया जोंनिया गोसोमथार जाबाय नै साराया गोसोमबाबो बे मैला नङा आरो साराया फुवाबो खारला बेयो सारायखौ जाथारबाय मस्ला देनाङासै नै दैया रानाखैनो नै थौसिनि दैया हायाव गोलैलायगोन ना सुना होफिनसै दै गुदुं फुदुंनानै अराबो गोमोरजोब्बाय आरोखि दैया दुंखाबाय एबार दै गुदुं लानानै थांसै जौआव दै गुदुं लाबाय आङो एबार दै होनसै नै दैया गुदुं आरो बियो दै गुसु होबाथाय मानोना बेखायनो दै गुदुं होबाय ना दोनथ'नोसै एबार हानोसै एबार सुलांलाखौनो नै एबार ओंख्रिखौ नायनोसै
masulah sini. Berdua sikap nanti mau sih. Khơi năng mình là cái sạch này sang sẽ mình vậy một đọc con xem xa xuống màu xanh này để xem đi về kızırın yok ortaydı थास' बिथुरखौ जाया नोङो बुंबाय थास' बिथुरजों ना गोरान संदों दे नों साम' सोबनायखौ भिडिअ खालामनो आं दे साम'खौ सोबलाय जि आराम जादों खुगायाव मम जादों दे सोबलाय ओरैनो नाहरना सोबलाय मोनजाथारदों ना हाबाय मोनजाबाय गोथाव सोर संनाय दे साम'खौ दे मामबार जानोसैबा नै दय सानसुनि साम'जों सबाय दं ओमफ्राय नै थोरसियावनो लाबाय आं थास' बिथ'रिखौ फानलु गोरान जानोसै इयावनो जासनहरबाय अर सायनानै जानोसै गोजांसो गारबाय जानोसै आंबो एबार भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन ओंखाम जानोसै आं